Hello logofer, good morning to you logofer. Nonton थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर. दिनै भिडिअ ओरैबायदि रागा जोंथाव लाजिनांथाव लोगोफोर. थ' लोगोफोर नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय लोगोफोर ना. दिनैनि भिडिअआ माबायदि भिडिअ, थ' आं मानि बागै भिडिअखौ बानायदों दिनै. थ' नोंथांमोना बयबो मिथिखाबाय एसेबाबो आरो नुनानै बुजिखाबाय ना लोगोफोर. एसेबाबो नुखाबाय बयबो एसेबाबो बुजिनो हाबाय. थ' नैबे हिन्जावा ना माबायदि भिडिअ बानायदों ना, जे गावनि सिंनि सोलेरखौ नुहां माहां नैबेफोरबायदि भिडिअ बानायदों आरो ना, लाजिथावथाव, ओरैबायदि लाजिथावथाव आरो ना लोगोफोर. साननानै नायोबा सासे बिमा जानानै बेफोरबायदि भिडिअ बानायनो लाजियासै नामा बे हिन्जावा? ओरैबायदि लाजिसिं आरो ना, आं बुहुद लाजिदों आरो ना, गावखौनो गाव बिराद लाजिदों, लाजिसिं जादों आरो ना बे हिन्जावा. बेफोरबायदि भिडिअ बानायनो समायामोन आरो ना बे बुरै बैसोआव. थ' मा साननानै बेबायदि भिडिअ बानायखो मिथिला आरो ना लोगोफोर. थ' नोंथांमोन कमेन्ट खालाम लोगोफोर, मा खालामनो सानो, मा बुंनो सानो बे हिन्जावनि बागै, बे हिन्जावखौ ना. थ' लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आरो ना, रागा जोंथाव आरो ना साननानै नायोबा बेफोरबायदिखौ. थ' लाजिनांथाव सासे बुरै बैसोआव बेफोरबायदि खालामनो, माने बेफोरबायदि भिडिअ बानायनो लाजियासै नामा बे हिन्जावालाय ना. इसिबां लाजिसिं लोगोफोर, जोंबो लाजियो आरो ना बेफोरबायदिखौ नुयोबा जों लाजियो आरो ना. गावखौनो गाव बर' होनना लानो लाजियो आरो ना लोगोफोर, बुहुद लाजिनांथाव आरो ना. थ' नोंथांमोनाबो मा सानदों लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट गावसिना हर, अब्लासो आं मिथिगोन ना लोगोफोर. नोंथांमोना कमेन्ट गावसिना हरबासो मिथिगोन जे माबायदि भिडिअ बानायनांगौ, माबायदि भिडिअ बानायनाङा ना लोगोफोर. थ' बेनो आरो ना दिनै लोगोफोर, आं नोंथांमोननो माने जास्ट नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खोन्थाहरनाय जाबाय. थ' नैबे हिन्जावखौ नायदो आरो ना, सासे बिमा बैसोआव बेफोरबायदि खालामनो लाजियासै नामा बेलाय? ओरैबायदि लाजिसिं, बुहुद लाजिसिं आरो ना. थ' लाजिनाय मोनो, नोंथांमोनाबो लाजिदों जानो हागौ लोगोफोर ना लोगोफोर. थ' मा होनबावनो ना. थ' जोबोद माने लाजिनो ओंखारो आरो ना बेफोरबायदिखौ नुयोबा. बेफोरबायदिनि गथ'फ्रा, फिसाफ्रा मा सानगोन ना बेफोरबायदिखौ नुयोबा, जे नुखाबायबो जानो हागौ, थ' लाजिबायबो जानो हागौ, लाजिदोंबो जानो हागौ ना. आजिखालि भाइराल जानो थाखाय बयबो बेफोरबायदि खालामो, नाथाय भाइरालावबो ओंथि दङ, नंगौना नङा? मोजांजों भाइराल जानो हायो, गाज्रिजोंबो भाइराल जानो हायो ना. थ' मोजांजोंसो भाइराल जानांगौ आरो ना लोगोफोर. थ' मोजांजों भाइराल जायोबा ना, नोंनि फिल्डआ गुवार जागोन, नोंखौ बयबो मोजां मोनगोन, नै बेफोरबायदि आरो ना लोगोफोर. थ' बेखायनो नोंथांमोनखौ खावलायो आरो ना, जे मोजांजों भाइराल जानो थाखाय, गाज्रिजों नङा, बेफोरबायदि गावनि सोलेरखौ नुहां माहां बेफोरबायदिजों नङा आरो ना. थ' जोबोद माने लाजिथावथाव भिडिअ बानायदों आरो ना बे हिन्जावा. थ' मोनसे भिडिअ बियो सासे हिन्जावखौबो माने बुहुद गाज्रि रायदों ना, बुहुद गाज्रि रायदों आरो ना. माने नोंथांमोना बयबो खोनाखाबाय जानो हागौ, माने बिदिनो माबा जालायग्रा, मा होनो मारैबा जालायग्रा होनदोंमोन आरो ना. औ, फान्थाव जालायग्रा माबा माबि बाथ्रा बुंदों आरो ना. माबा फिथिख्रि ना जाग्रा नैबेफोरबायदि बुंदों आरो ना बे हिन्जावा. मोनसे भिडिअ गावनो बानायदों आरो ना, मोनसे भिडिअ बेफोरबायदि बुंदों आरो ना, सासे मानसिखौ बेफोरबायदि बखिदों आरो ना. माने एनिथिं एमजे आरो प्रिथिखौ बेफोरबायदि माने बखिदों आरो ना. थ' इसिबां लाजिसिं, गावखौ दोनथ'नानै मालायखौ बेफोरबायदि माने गाज्रि जावनाय, इसिबां लाजिथावथाव, नंगौना नङा? जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो माने गावनि दायखौ नुवालासिनो मालायखौ नुयो आरो ना. गावनि दायखौ नुवा, गावनि दायखौ सिखोमानानै दोनो आरो ना, ओमफ्राय मालायखौ बखिबायो आरो ना। नै बेफोरबायदि माने गावनो बेनिफ्राय बांसिनबाव आरो ना, थेवबो गावखौ लाखुमानानै मालायखौहाय एक्सपस खालामना होयो आरो ना, गाज्रि नै बेफोरबायदि आरो ना. थ' लोगोफोर, नोंथांमोना मा सानदों लोगोफोर, कमेन्ट खालाम लोगोफोर, कमेन्ट गावसिनानै हर आरो ना. थ' लोगोफोर, बेनोसै दिनैनि भिडिअ लोगोफोर, मा होनबावनो ना. नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय एनिथिं एमजे आरो प्रिथि मा जागासिनो, जोबोद दावराव दावसि, बुलाय सुलाय ना लोगोफोर. थ' मा होनबावनो लोगोफोर. थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय एसेनोसै लोगोफोरनि भिडिअआ.
थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थ' बाय बाय सि इउ अन द नेक्स्ट भिडिअ